माब्लाबा नोंथाङा सानफेरदों नामा जे मानसिया थांना थानाय समावनो थैनायनि उननि थाखायबो बुथुमनानै लानो हायो? नोंथाङा बेखौ सानफेरनो हादोंना? बा जोङो माब्लाबा साननानै नायफेरदोंना? नोंथाङा जोङो माब्लाबा साननानै नायफेरदोंना जे जोङो थांना थानाय समावनो जोङो थैनायनि उननिखौबो जोङो बुथुमनानै लानो हायो? जोङो दा थानाय समाव जोङो जेखौ बुथुमदों, धोन सम्पति, हा हु, गारि मथर, न' बां, थाखा फैसा जि आरजिदों, नाथाय जोङो बेखौ थैनायनि उनाव जोङो मोनलांफाया, जोङो लानानै थांनो हाया। नाथाय खायसे धोनफोर दङ, जाय धोनखौ जोङो थांना थानाय समावनो जोङो बुथुमनानै जोङो इयुननि थाखाय थैना थांनायनि उनावबो मोनहैनाय धोन दङ, जाय धोनखौ जोङो बे थांना थानाय समावनो बुथुमनानै लानो हायो। गोथार सानाव नोंथांमोन बयखौबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै I.B. Gospel मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय। लोगोसे I.B. Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै हामलायनाय जासिहरबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेबायदिनो आंबो दिनै मोजाङैनो दं आरो जों इसोरनि अननायाव बेबायदिनो मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों प्रभु जिसु ख्रिस्ट बासायगिरिखौ बाख्नायबाय थानो हाथों। नोंथांमोननि सिगाङाव इसोरनि बाथ्रा शेयार खालामनो थाखाय आरोबाव दिनैनि बे भिडिअखौ लानानै आरो फैबावबाय। नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायलां, जाहाथे दिनैनि बे भिडिअनि मेइन थांखिखौ बुजिनानै मोनो आरो इसोरनि बाथ्राखौ जोङो सोलोंज्लायनो हायो। जोनोम जाखांनायनि उनाव जेब्ला जोङो देरो लावो, जोङो बुजिनो हानाय जायो, जोङो स्कुल फरायो आरो बेबायदिनो जोङो स्कुल फरायनायजों लोगोसे जोङो देरनानै लावलांनानै जोङो गावनो गाव साननो हानाय जायोब्लाथाय जोंहा मोनफा मोनफा थांखि थायो। आङो बेबायदि जागोन, आङो उमुक तुमुक जागोन, आङो ओरै थोरै जागोन, आङो बेबायदि खालामगोन होननानै जोंहा गाव गावबागाव मोनफा मोनफा बयहाबो थांखि थायो आरो जों बेखौ थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो आवगायलांबाय थायो आरो जोङो मावनानै जोङो बेखौ जाफुंसार होनो हायो। खायसेया आरो खायसेया बेखौ जों जाफुंसार होनो हाया। नाथाय सासे मानसिया जेब्ला गावनि जिबननि बे एइमखौ साक्सेसफुल जाखांनायनि उनाव, खोथाजों खोथा फर एग्जाम्पल आङो बुंनो नागिरदों, जेनेबा सासे मानसिया फरायनानै बियो MBBS फरायनानै सासे डक्टर जाबाय, डक्टर बिथाङा जाबाय आरो बियो गभर्नमेन्ट साख्रिबो मोननो हाबाय। नाथाय गभर्नमेन्ट साख्रि मोनखांनायनि उनाव बिथाङा गावनि थांना थानाय लाइफआव नांगौ मुवा बुस्थुफोरखौ बिथाङा आरजिजोबनानै लाबाय। सासे मानसिया बे संसाराव थाबाय थानो हाया, बेनिखायनो इसोरा सासे मानसिखौ जेसेबां समसिम थांना थानो थाखाय बे संसाराव थिनहरबाय, बे समसिम बे सासे मानसिया थांनानै थागोन। गावनि धोन सम्पतिजों, गावनि बिसि फिसाजों, गावनि गुबुन गुबुन न'खराव थानाय गाव आरजिनाय मुवाजों लोगोसे बे सासे मानसिया इसोरा जेसेबां समसिम बे संसाराव थानो थाखाय बे सासे मानसिखौ थिनहरदों, बे समसिमल' गावनि सम्पतिजों, गावनि गथ' गथायजों, गावनि बिसिजों, गावनि गासै आरजिनाय मुवा बेसादजों बियो बे संसाराव बे समसिमल' थांनानै थागोन। जेब्ला बे संसाराव इसोर थिनहरनाया समा सफैगोन, अब्लानो बे सासे मानसिया बे संसारखौ नागारनानै बियो थैनानै थांगोन। नाथाय जेब्ला थैनानै थांगोन, गाव आरजिनाय मोनसेबो मुवाखौ बे सासे मानसिया लानानै थांफानो हानाय नङा। गावनि बिसि फिसाखौ बियो लानानै थांफानो हानाय नङा, गावनि गथ' गथायखौ बियो लानानै थांफानो हानाय नङा, गावनि हाखौ, गावनि न'खौ, गावनि गारिखौ, गावनि गासै जेसेबां आरजिनाय धोन सम्पतिखौ बियो बे संसारनिफ्राय लानानै थांफानो हानाय नङा। जेब्ला समाव सासे मानसिया बियो थैनानै थांगोन, बियो मा गावो जेरैहाय जोङो जोनोमाव जोङो लांथियायै जोङो जोनोम जादोंमोन, बेबायदिनो आरो बियो लांथियायैनो बे संसारनिफ्राय आनज्रायलांफिननांगोन। बेनिखायनो गोथार बाइबेलाव जब बिजाबाव जबा बुंदों जाहैबाय, बिमानि गोरबोनिफ्रायनो आङो लांथियायै फैदों आरो लांथियायैनो थांफिनगोन। फोरबोआनो आंनो होबाय आरो फोरबोआनो लांफिनबाय, फोरबोनि मुङा हामबाय होनजाथों। जबनि बाथ्राखौ जोङो बुंनो थाङोब्ला, जबा सासे ओरैबायदि धोनि मानसिमोन, माने बेहा धोन सम्पतिजों बुंफबनायमोन आरो बिसि फिसा बेबायदिनो धोन सम्पति, हा हु बेजों बुंफबनाय सासे बियो धोनि मानसिमोन जबा। नाथाय मोनसे समाव
बे जबनि गासै सम्पथिया गैया जालांदोंमोन बेबायदिनो आरो गावबो बे जबा देहायाव सैसोनांदोंमोन बेबायदिनो जब्रायाव गोग्लैनांदोंमोन बेबायदिनो सानफा एफा बिनि गासै सम्पथिया गोमालांजोबदोंमोन जोबलांजोबदोंमोन बेमार आजारजों गोग्लैनानै बिनि न'खरा सिलिंखार जादोंमोन बेनिखायनो जबा बे बाथ्राखौ बुंदों जाहैबाय आङो इसोरखौ दुसिनो इसा गैया माने जबा इसोरखौ जेसेबां गाव खस्थ' गोग्लैदोंब्लाबो इसोरखौ दुसिनो इसा गैया मा बुंदों जाहैबाय बियो आंहा सम्पथि दंमोन नाथाय बे सम्पथिया गासै इसोरानो आंनो होदोंमोन इसोरानो लांफिनबाय बेबायदिखौसो बे जबा बुंदों जाहैबाय थेवबाबो बियो इसोरखौ दुसियाखै जे आंनि धोन सम्पथिखौ सेस नस्थ' जाबाय नस्थ' जाजोबनायखाय आङो इसोरखौ दुसिनांगौ बिनि गोसो सिङाव बियो सोमजियाखै अब्लाबो बियो गावनि गासै धोन सम्पथिया गोमालांजोबदोंब्लाबो इसोरखौसो बाख्नायबाय थादों खिन्थु बियो इसोरखौ दुसियाखै बियो बे बाथ्राखौसो बुंदों जाहैबाय जे इसोरा आंनो लागै होदोंमोन इसोरानो लांफिनबाय आरो बे बाथ्राया रोखा जादों दे आङो इसोरनिफ्राय बियो जोनोम जाजेननायाव जेरै लांथियैनो बियो जोनोम जादोंमोन आरो लांथियैनो थांफिननांगोन बे बाथ्राखौसो बुंदों जाहैबाय जे मानसिया जोनोम जानायाव जोङो लांथियैनो जोनोम जादों आरो थांनांगौआवबो लांथियैनो थांफिननांगोन जोनोम जानायाव जोङो लांथियैनो जोनोम जादों आरो थांनायावबो जोङो लांथियैनो थांफिननांगोन जोङो संसाराव जोङो आरजिनाय मुवा मोनसेखौबो लांफानो हाया बे बाथ्राखौ जोङो बे जब बिजाबनिफ्राय जोङो रोखायै सोलोंनानै लानो हायो नाथाय मोनसे खोथा माब्लाबा नोंथाङा सानफेरदों नामा जे मानसिया थांना थानाय समावनो थैनायनि उननि थाखायबो बुथुमनानै लानो हायो नोंथाङा बेखौ सानफेरनो हादोंना बा जोङो माब्लाबा साननानै नायफेरदोंना नोंथाङा जोङो माब्लाबा साननानै नायफेरदोंना जे जोङो थांना थानाय समावनो जोङो थैनायनि उननिखौबो जोङो बुथुमनानै लानो हायो जोङो दा थानाय समाव जोङो जेखौ बुथुमदों धोन सम्पथि हा हु गारि मथर न' बां थाखा फैसा जि आरजिदों नाथाय जोङो बेखौ थैनायनि उनाव जोङो मोनलांफाया जोङो लानानै थांनो हाया नाथाय खायसे धोनफोर दङ जाय धोनखौ जोङो थांना थानाय समावनो जोङो बुथुमनानै जोङो इयुननि थाखाय थैना थांनायनि उनावबो मोनहैनाय धोन दङ जाय धोनखौ जोङो बे थांना थानाय समावनो बुथुमनानै लानो हायो जोंहा दायो बेखौबो साननो गोनां दङ नोंथाङा सानो आङो थैखांनायनि उनाव आं मा जागोन बेखौ रावबो मिथिया आं सानो आङो थैखांनायनि उनाव आङो मा जाहैगोन बेखौ आं मिथिया आरो बेखौ रावबो मिथिया होननानै सानो नाथाय बाइबेला गोथार बाइबेला बेखौ रोखायै बुंदों जोङो थांना थानाय समावनो जोङो थैनायनि उननि थाखायबो जोङो बुथुमनानै लानो हायो जोङो जायखौ दायो बुथुमदों न' बां गारि गुरि थाखा फैसा बिसि फिसा बे नङा नाथाय गुबुन धोन दङ जाय धोनखौ जोङो दायो बुथुमनानै जोङो थैनायनि उनावबो जोङो मोनहैनो हायो नोंथाङा दा थांना थानाय समाव बेखौ बुथुमनो नांगोन आङो दा थांना थानाय समाव बेखौ बुथुमनो नांगोन जेब्ला नोंथाङा थैनानै थांगोन अब्ला बेखौ बुथुमनानै लायाब्ला थैना थांनायनि उनाव नोंथांनो थाखाय डेन्जारास नोंथांनि थाखाय जोबोद गिथावनानि बाथ्रा जाहैगोन बेनिखायनो थांना थानाय समावनो जोङो बेखौ बुथुमनानै लानाया गोनांथिथार जोंनि बुहुमाव थानाय गोबां मानसियानो थैना थांखांनायनि उननिखौ रावबो साना नाथाय बाइबेला रोखायै बुंदों बाइबेला बांसिन गुरुत्व होदों जोङो थैना थांखांनायनिखौसो बांसिन गोसो होनांगौनो हिसाबै अब्ला जोङो साननो हायो थैना थांखांनायनि उनाव माबा मोनसे थैना थांखांनायनि उननि थाखाय जोङो बांसिन साननो गोनांसिन दङ जोङो गोथार बाइबेलाव जोङो नायनि माथाइनि 6 बालाबनि 19 सिरिखौ जों नायगोन आरो गाहायखै जोङो फरायलांगोन माथाइनि 6 बालाबनि 19निफ्राय जोङो गाहायखै फरायलांगोन गोजौआव लिरनाय दङ सोरगोआव बुथुमनायनि बिसय नोंसोरो पृथ्वीयाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम बेयाव गुन आरो मारामा गाज्रि खालामो आरो बेयाव सिखावा हाफ्लंनानै थावो नाथाय सोरगोआव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायखौ बुथुम बेयाव गुनाबो मारामाबो गाज्रि खालामा आरो बेयाव सिखावफ्राबो हाफ्लंनानै खावा जे बेहाय बुंदों जाहैबाय जोङो संसारनि धोन दौलत थाखा फैसा न' बां बेबायदिनो जोंनि नांगौ मानिफोरखौ जों हागौ बुथुमो नाथाय बे संसारनि धोना बे जों बुथुमनाय धोना बियो माराम जायो होननानै बुंदों
गुनाबो अरो बेबायदिनो सिखाव खावो होननानै बुंदों। बिनि खारना जाहैबाय माने जोंनि संसारनि बुथुमनाय धोना बेयो जोरथाय नङा। बे संसाराव जों जे धोनखौ बुथुमो बे धोना जाहैबाय जोरथाय नङा। जों बिनिफ्राय बेखौ मिथिनो हायो जे बेयो लास्टिं एभार लास्टिं धोन नङा जोंनि थाखाय। नाथाय गुबुन दङ जाय बाइबेलाव बुंदों जाहैबाय जेखौ नोंसोरो बुथुमो बियो गुन जाया, जेखौ नोंसोरो दानो बुथुमखानांगौ बे बुथुमनाया जाहैबाय माराम जाया, गुन जाया, सिखावफ्राबो खावा होननानै बेखौ बाइबेलाव बुंदों। नाथाय बेखौसो जोङो बांसिन गोसो होनानै जोंखौ बुथुमनो थाखाय बाइबेला जोंनि लागै फोरोंदों आरो जोंखौ थिनदों। जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ नोंथाङा मिथिनो नांगोन आरो नोंथाङा बाइबेलनि खोथा मिथिनो नांगोन। अब्ला बेखौ मिथियोब्ला नोंथाङा थांना थानाय समावनो थैना थांनाय उननि थाखायबो माबोरैहाय धोन सम्पति बुथुमनानै लानो हायो बिनि बागै नोंथाङा क्लियारलि मिथिनो मोनगोन। बे बाथ्राया गोथार बाइबेलाव रोखा रोखा लिरनाय दङ आरो नोंथाङा बे गोथार बाइबेलखौ फरायोब्ला बिनि बागै रोखा रोखा मिथिनो हागोन। बेनिखायनो नोंथाङा इसा दङब्ला दानो दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा बाइबेलनि बाथ्राखौ मिथिनो लुबै बा नोंथाङा बाइबेलनि बाथ्राखौ मिथिनो इच्छा जानायजों नोंथाङा मिथिनानै ला। नोंथाङा बाइबेलनि बाथ्रा मिथिनायनि गेजेरजों नोंथाङा थांना थानाय समावनो नोंथांनि थैनायनि उननि धोन सम्पतिखौबो नोंथाङा बाइबेलनि गेजेरजों बुथुमनानै लानो हागोन। जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों नोंथाङा बे धोन सम्पतिखौ बुथुमनानै लानो हागोन। नाथाय आं बेखिनियावनो दिनै बे इसोरनि बाथ्रा शेयार खालामनायखौ दोनथ'नो नागिरबाय। दा नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, बेल आइकनखौ दाबायनानै ला, लाइक खालामनानै हो आरो बेखौ गुबुननोबो शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनाबो बे बाथ्राखौ मिथिनानै मोनो। दिनैनि थाखाय बेखिनियाव दोनथ'नोसै। प्रभु जिसु ख्रिस्ट'आ जों बयखौबो नोंथांमोन खोनासंग्रा आं बुंग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होफ्लायथोंसै। दिनैनि थाखाय एसेनोसै। खुलुमबाय। आमेन।